जोंनि गथ'फ्राबो जोंनि न'खरनि जोंनि मण्डलिनि जोंनि हादोरनि सम्पति आफा बे गथ'फ्रा लेखा गोरों जानांगौ बे बादायलायनाय मुगायाव सासे आखा फाखा व्यक्ति इसोर आफा हायार सेकेन्डारियाव हाय बसुमतारी मुनमुन नार्जारि एलएसि हाज'वारि आरो बेजों लोगोसे एसएसएलसिआव सुइट बसुमतारी सेलमि नार्जारि सफिया नार्जारि बिथांमोननि जिबनाव नोंनि गेदेर बोर होदोंनो हालेलुया इसोर जोंनि न'खरा बे गथ'फ्रा नोंनि हेफाजाबजों मोजाङै फरायनो हाथोंसै बे गथ'फ्रा नोंनि गियानखौ मोननो हाथोंसै मोजां परिबेशआव बिसोर थानो हाथोंसै मोजां प्रिपारेसन खालामनानै बे आनजादफोरखौ लिरनो हाथोंसै प्रभु बे सयजन फाइनाल फरिखानि बिराद गथ'फोरजों लोगोसे बे मण्डलिनि उन्दैनिफ्राय गोजौ थाखोआव फरायग्रा साफ्रोमबो गथ'फोरनि जिबन नोंनि गोथार आखायाव गथायबाय आफा नों बिथांमोनजों लोगोसे थादों बिथांमोननि जिबनाव नों साक्सेस खालायदों बिथांमोननो मोजां देहा होदों जोंनियाव खावलायदों बे गथ'फ्रा नोंनि बोरजों नोंनि गियानखौ लानानै गाव गावनि जिबननि जि थांखि दं बे थांखियाव सहैनो हानाय बादि जोंनियाव खावलायबाय बिमा आरो बिफानि न'खरनि गार्जेनफोरनि मण्डलिनि गागिफोरनि बे गथ'फोरखौ लानानै जि थांखि दं जि आसा दं नोंनि बोरजों नोंनि समनि गेजेराव बे जाफुंथों जोंनियाव खावलायबाय इसोर आफा जाय गथ'फ्रा फाइनाल फरिखानि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बिथांमोननो साहस होदों बिथांमोननो मोजां देहा होदों मोजाङै प्रिपारेसन खालामनानै बे फरिखाफोरखौ लिरनो हाथोंसै मोजां रिजाल्ट खालामनानै गोजौसिन सोलोंथाइ लाबावनो हाथोंसै आरो नोंनि बोरजों थांखियाव सहैनो हाथोंसै बिथांमोननि मोजां रिजाल्ट खालामनाया बेक्तिगत जिबनावल' नङा न'खराव मण्डलियाव समाजाव गेदेर मुं लाबोनो हाथोंसै इसोर आफा जायफ्रा दिनै फरायसा हिसाबै गुबुन गुबुन स्कुल कलेजफ्राव फरायनानै दं सोरबा न'आव थानानै सोरबाया हस्टेल लजिंफ्राव थानानै फरायो सोरबा हान्थिनानै फरायो बे गासैबो फरायग्रा गथ'फोरनि जिबनाव नों बोर होग्रा दिनैनि बे समनि गेजेरजों बे फरायनाय देरबोनाय गथ' गथाय लाइमोनफोरनि जिबन बिसोरनि इयुन मावलांनो गोनां सोलोंथाइ लानो गोनां दाखांनांगौ बे समफोरखौ नोंनि गोथार आखायाव गथायबाय आफा इसोर गासैबो गाज्रि लामानिफ्राय नों बिसोरखौ हमथा नोंनि जिउजों अभिषेक खालामनानै सिगांनि सोरगिदिं नोङो दैदेननांगौ बिथांमोननि थांना थानाया नोंनि गौरबनि थाखाय जाथों बिथांमोननि थांना थानानै हाबा मावनाया नोंनि गौरब नोंनि महिमानि थाखाय जाथों आरो गुबुननि हेफाजाबनि थाखाय थांना थानो हाथों बे गासैबो आरज हामबाय होननायजों जोंखौ बासायग्रा फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आमेन